हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाहरलायबाय लोगोफोरनि आङो शुटिं खालामनो ओंखारबोलायबाय लोगोफोर जायफोरा आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्ट मोनो बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो शर्ट मुभिनि शुटिं खालामनायखौ ससे क्लिप देखायनो सानदों लोगोफोर ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आं नैबे स्कुल गुदियाव नेगासिनो दंमोन लोगोफोरखौ ओमफ्राय दा नै स्कुल गुदियावनो बाजैमोननि न' आरोना बाजैमोननाव हाबफैबाय आं दसे ओइ मा ओंख्रि होनदों बाजै बेदर गैया दाबो फैया भिडिअ गाग्राफ्रा नेगासिनोसो आंहा दहायनो लेंहरदों आंखौ ओमफ्राय नैबावनो लागोन जोङो लोगोफोर नै बैग्रिसो जाबाय आङो बैग्रिया गोमोन जा मोजांखानो होलांबावसैमोन आरो नों माखौ लानो माखौ मानो जालाबायदोब्रा नायखोहैदो नोङो मेथाइ पाकेटखौ ओइ जे बोरैबा नायखा मबाइलसो सेरनाय जागौमोन एसे ओमफ्राय मा एबारलाय बा मबाइल मेथाइ रिएक्सन ओइ नै मा नांगौ नायबाय थानायखौ लादो मोजां मोनो ब्लगाव ओंखारदोब्रा नोंबो आं नोंखौ मोजां मोनो I love you आं जाया होद दा थांनो नों आनै आं थांखोसै आं बोरमा नागिर आं नोंखौ मोजां मोनो आं जाया ओलै जानो जाला फाग्लाबा जाया जालाबायखो एसे नायदोंनायसो मारै ब्रा गाथा एबार दखान लांनो होननायखौ लादो फाग्ला I love you बुंबाय माबा जायासो होनगारबाय हनै बुरफगा बेंगा मारलाय बियो बुरफगना एसे मोजां खालामबाय थियाटार देखायनो हरदोंमोन नोंखौ थियाटार देखायनो सोर दाबो जोबाखै लोगोफोर आरो दंबावोसो ब्लगार एसे शेयार खालामना होलाय शेयार ना पेरेन्टस खालामना होलाय जों बिदिखौ सोलाबालै जों शेयार माखौ मिथिया शेयार पेरेन्टस खालामना हो दे लोगोफोर गिदिंलायदोब्रा ओरैनो सोर गिदिंनो रोङा आङो नै गराय गारिया मानो फैखो आं गराय गारिखौ खेबनो नागिरदोंमोन नै गराय गारिजों फैदों दे सरबजों सालायजानाय गराय गारिया एक्टरमोन आरो ना आयना बायना नायदों नै सासे नायलाय जा जोंलाय बिनि गुफुरा जोंखौ नागिरफैबाय बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय आं गुवाहाटीनिफ्राय फैदों बै अफिसारनि हिनजाव आरो ना बिमा मानि फैसा लाबोलाबायखो आं नोंनि फिसालासो
खाथियाव फैदो मुनाबो खाथियाव फै मुनाबो फजोबबाय आयै गलायलायबाय नै मा बेलाय Masa